4 बोसोरखौ गोमाना थायो। सुबुं खुंथाय हादोराव सोरखारा रायजो राजाजोंसो दाजायोब्ला होमब्ला गासैबो खामानि दामानिफ्रा मानो रायजो राजानि थाखाय आरो रायजो राजानि बादियै जाफुङा? मानो गासैबो लिडारफोरा 4 बोसोरखौ गोमाना थायो? बिसायख'थिनि समावसो मानो नुजाफैयो? गारां हब्रा जासेनो आसि दिन्थि हारि हादोर दानायनि खोथाफोर बुंफैयो। खुंगिरिफोरनि गाज्रि गुनफोरखौ बुंफैयो। गुबुन समफोरावबा बिसोरखौ मानो नुवा? बिदि बिसायख'थि समावसो रायजो राजाफोरखौ अनसायग्रा, रायजो राजानि थाखाय मावनो ओंखारग्रा लिडारफोरखौ जोंनो नाङा। गासैखौबो सोलायजोबनांगोन। नङाब्ला जानाय नंला। नङाब्ला जेरावबो खैफोद दङ। नङाब्ला जेरैबो खहा दङ। साफ्रोमबो सरासनस्रा रायजो राजाफोरा बिसोरनि बोलिनि बोरमा जानो हाया। अराय सम बिसोरनि गलाम जानो हाया। थगायनाय मोदोमखौ बिसोर जायो। बेगेंखौसो रायजो राजानो जानो होयो। बिदि आखुखौ मिथिसेयावबो बोरै सिरि थानो? सांग्रां जादो बयबो रायजो राजाफोरा। नोंसोर बयबो सांग्रां जाजोबदो। बे हादोरा राजखुंथाय नङा। बे हादोरा सुबुं खुंथाय हादोरसो। सुबुं खुंथाय हादोराव रायजोआसो राजा। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।